खुलुमबाय लोगोफोर मिस्टार बड'लेण्ड इउटुब चेनेलाव आरो खनसे फिन फरायबावबाय आसा खालामदों लोगोफोर बयबो मोजाङैनो दं आरो मोजाङैनो थागोन दिनैनि टपिकआ जाहैबाय जोङो गोबां गोदान गोदान बर' फिल्म फैयो जोंना फैबाय थाया बोसोराव खेबसे फैयो जोंहा नै सिजन फैगासिनो दुर्गा फुजा लोक्षि फुजा जोंहा बे मोनसे इभेन्ट दा जोंनि बर'नि गिदिरथार होननांसिगोन जोंहा लोक्षि फुजा बे समावसो जोंहा मा जायो बर'नि गोदान गोदान फिल्मफ्रा रिलिज जायो जोङो गोबाङानो फिल्मखौ नायनो थाङो गोबाङानो नायहैनो हाया बा गोबाङानो नायो टिकेट दाननानै बिनि उनाव जों मा जायो नायबावनो लुबैयो फिन आरोबाव खनसे जों नुवा जों होनबाय थायो जे माला फैगोन इउटुबाव माला हगारगोन फेसबुकाव माला नुगोन माब्ला आपल'ड जागोन जों बेबायदि गोबां माने आसा खालामबाय थायो लोगोफोर दा नोंथांमोना बेबायदि जिंगासिनांगौ गोसो गोनां गैला जेबो गिनांगौ गैला जे नोंथांमोना आसा खालामनांगौ दरखार गैला डाइरेक्टहाय माने बर' फिल्मखौ नायनो हायो इउटुबनि गेजेरजों नङा फेसबुकनि गेजेरजों नङा दा नोंथांमोना बे इउटुब आरो फेसबुकाव नायनोबा बोसोरनै बोसोरथाम नेनांगोन मैया दाख्लै रिलिज जानाय फिल्मखौ नोंथाङा दिनैनो नायनो हायो गोदान गोदान फिल्म फुजानिल' नङा नै दाख्लैबावैफोर रिलिज जानायखौबो नोंथाङा नायनो हायो बे नायनो हानाय मोनसे एप्स दङ बे एप्सनि नामानो जाहैबाय निउब लोगोफोर NEWBO निउब बे एप्सनि गेजेरजों नोंथाङा बर'नि गोदान गोदान फिल्मफोरखौ नायनो हायो बे एप्सखौ नोंथांमोना बहा मोनगोन बे एप्सखौ नोंथांमोना प्ले स्ट'राव मोनगोन आरो नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनो दरकार गैया आं नैबे मबाइल भिडिअ डिसक्रिपसननि गाहायाव लिंक होनाय दंखायो बे लिंकआव क्लिक खालामबानो नोंथांमोना बेखौ डाइरेक्ट डाउनलड होदो OTP फैगोन OTP फिलआप खालामबा नोंथांमोना बेयाव गासैबो फिल्मा शो जागोन आरो बेयाव नोंथाङा नायनो हागोन नाथाय बेयाव मोनसे खोथा दङ जे नोंथाङा बे एप्सनि गेजेरजों उइदाउट रिसार्च खालामालासिनो नायनो हानाय नङा नोंथाङा बेयाव मोनसे रिसार्च खालामनांगोन बे रिसार्चआ नोंथाङा गावनो खालामनो हायो नोंथांनि आखायाव बयनावबो दानि जुगाव गुगोल पे पेटिएम फन पे दङ लोगोफोर फन पे गुगोल पे थानांगोन लोगोफोर नङाबा जानाय नङा नोंथांनाव जुदि फन पे गुगोल पे पेटिएम गैयाब्ला गुबुनजों नोंथाङा बेखौ नोंथांनि नाम्बारजों रिसार्चबो खालामनानै नोंथाङा नायनो हायो बेयाव टार्म्स एन्ड कन्डिसन दङ नोङो खनसे रिसार्च खालामबा सानबेसे नायनो हागोन मोनबेसे फिल्म नायनो हागोन बेयाव दंखाजोबो लोगोफोर आं इसिबां खोन्थाला लोगोफोर नोंथांमोना एप्सखौल' डाउनलड खालामदो फिलआप खालामदो नायदो लोगोफोर नोंथांमोना जुदि गुगोल पे फन पे पेटिएम गैयाबा नोंथांमोनाखौ खालामनानै लादो आरो गुगोल पे फन पे माब्रै खुलियो आं बेखौबो नेक्स्ट भिडिअआव खोन्थागोन लोगोफोर जोंनाव गोबाङानो मा जाया एकाउन्ट गैयाबा जोंहा गुगोल पे फन पे खुलिनो हाया पेटिएम खुलिनो हाया उइदाउट एकाउन्ट पेटिएम जों माब्रै खुलियो आं बेखौ नेक्स्ट भिडिअआव खोन्थागोन लोगोफोर अब्ला जों फैदो मबाइल स्क्रिनाव बर' फिल्मनि एप्सखौ जों माबोरै डाउनलड खालामनानै बोरै खालामो बेखौ खोन्थानोसै लोगोफोर जों दायो फैबाय मबाइल स्क्रिनाव जों दायो नायसिगोन बर' फिल्मखौ जों माबोरैहाय नायनो हायो लोगोफोर बिनि थाखाय नोंथांमोननि थाखाय आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव एप्सनि लिंकखौ होनाय जाबाय नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै डाइरेक्ट डाउनलड खालामनो हागोन आरो जुदि नोंथांमोना डिसक्रिपसनाव थाङालासिनो प्ले स्ट'रनिफ्रायबो डाउनलड खालामनो हागोन दा प्ले स्ट'राव बोरै डाउनलड खालामो आं बेखौ खोन्थागोन लोगोफोर बेनि थाखाय नोंथाङा नेटखौ गिबियाव अन खालामदो बेनिफ्राय फैदो जोङो प्ले स्ट'रनिफ्राय जों बेयाव सार्च खालामनांगोन लोगोफोर सार्च बटनाव थुदो बेयाव निउब NEWBO निउब लोगोफोर नै फैबाय निउब एप्स आंहा अलरेडि बेयाव डाउनलड खालामखानाय दङ नोंथाङा डाउनलड खालामोबा बेखौ डाउनलड खालामनो हागोन नैबेयाव फिचारा बेबायदि फैगोन बेखौ डाउनलड खालामदो डाउनलड खालामनानै इनस्टल खालामनायनि उनाव बेखौ अपेन खालामदो अपेन खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेबायदि मोनसे इन्टारफेस फैगोन बेनिफ्राय नोंथाङा मा खालामनांगोन बेयाव रेजिस्टार खालामनांगोन लोगोफोर आंहा रेजिस्टार खालामखानाय दङ आं बेखायनो खोन्थाला बेयाव लोगोफोर आंहा नै मबाइल नाम्बारजों रेजिस्टार खालामनाय दङ नोंथाङा जुदि रेजिस्टार खालामोबा रेजिस्टार खालामदो मबाइल नाम्बार होदो मबाइल नाम्बार होनानै इन्टार लाबायबानो नोंथांनाव OTP फैगोन OTPखौ होबानो नोंथांनाव अट'मेटिक बिदि पेज फैगोन बेयाव नांगौ नै गोदान फैदों आंनो नांगौ आं बेखौ नायनो नागिरोबा आं दा नुनाय नङा नैबेयाव बिदों नै रेन्ट फर 50 रुपिस माने बेयाव 50 थाखानि रिसार्ज खालामनांगोन अब्लासो आं बेखौ नुगोन आरो लोगोफोर बेयाव गोबां फिल्म दं जेरै निउ रिलिज नैबेयाव बिसम्बि दङ नै सिलिंखार कामिं सुन बे फैगासिनो दङ बेखौबो नुगोन नोंथांमोना आंनो नांगौ अख्रांनि हाथरखि बेबायदि आरो गोबां बायदि गोबां बर' फिल्मफोर दं आरो बेयाव हाग्रामायाव जिनाहारिनि लोगोफोर बेखार बेयाव मा होदों नै बेखार रमिय लोगोफोर बेखौबो 49 होनांगोन बेबायदि आरो बेयाव नै रिलिज सुन बेयाव मा रिलिज जागोन बेखौबो खोन्थायो खामैनाय गोसोनि मोदै बेयाव ट्रेलारफोरखौ बेबायदि बेयाव मेन फिल्मखौनो नै बेयाव मेन फिल्म बेयो बिसम्बिखौ जाय बिथांमोना नायाखै बेयाव नायनो हागोन लोगोफोर बेयाव बेसेबांनि रिसार्ज बियो 49 नि
ओमफ्राय बिदिनो गोबां फैयो आरो लोगोफोर स' नोंथांमोना बेखौ नायनो हागोन आरो बेयावनो गोबां दं माने बर' फिल्मफोर आर'नाइनो बायदि बायदिनो स' नोंथांमोना बेखौ नायनो थाखाय जेखौ नायनो बेखौ बेयाव हमना ला आंनो नांगौ बेयाव आं क्लिक खालामबाय रेन 4 बेयाव क्लिक खालामदो दसे नेनांगौ बेयाव लोगोफोर दसे नेदो बेनिफ्राय बेयाव फैसिगोन जोंहा डाइरेक्ट जों मा खालामनांगौ बेयाव कान्ट्रि बे आंनि नाम्बार बे इमेल आइडिखौ होदो बेयाव आंनि इमेल आइडिखौ होनोसै आंनि टाइप दंखायो आं होबाय प्रसिडआव होबाय प्रसिडआव होनाय लोगो लोगो लोगोफोर बेयाव 50 थाखाखौ आं पे खालामनांगोन माने पे खालामनो थाखाय आं मा खालामनांगोन बेयाव वालेट दं वालेटआव फन पे इउपिआई दं गुगोल पे इउपिआई दं पेटिएम ओमफ्राय एटिएम कार्डजोंबो हायो नोंथाङा एटिएम कार्ड दंबा स' आंनाव गुगोल पे फन पे दङ पेटिएमबो दङ स' नोंथाङा माजों खालामनो बेयाव क्लिक खालामबानो पेआव होदो पेआव होबानो प्रसिड जागोन पेमेन्ट इयर इज बिगिनिं बास आंना पेटिएमआ गेवबाय नै सरि बेयो प्रब्लेम जादों कानेक्सन फेल बेबायदि आरो लोगोफोर स' नोंथाङा बेयाव होनो हायो आरो जा आं दा खालामनो गोसो गैया माने खालामनाय लोगो लोगो फैसाबो दाननांगौथ' लोगोफोर स' बेबायदि आरो माने आंना गुगोल पे गेवबाय लोगोफोर गुगोल पे गेवबाय आं फिंगार प्रिन्ट होबाय नै आंना पेटिएम दङ स्टेट बेंक दङ एचडिएफसि दङ नोंथाङा बेफोरखौ सेलेक्ट खालामना प्रसिड खालामबानो बेयाव नै फैबाय 50 थाखा आं बेयाव दा पिन कड दाबायबानो फैसा रानलांगोन आरो लोगो लोगो आं नुगोन लोगोफोर स' बेबायदिनो नोंथांमोनाबो फिल्मफोरखौ नायनो हायो आरो जाय फिल्मखौ जोङो होंगो दोंगो खस्थ' खालामनानै जोङो हलाव नायो 100 थाखा 50 थाखा 60 थाखा होनानै स' नोंथाङा बे फिल्मखौ नोंथांनि मबाइलावनो गोसोबायदि नायनो हागोन आरो स' लोगोफोर आसा खालामदों नोंथांमोना भिडिअ फैनानै बुजिबाय जाय बिथांमोना गुगोल पे फन पे गैया बिथांमोना मा खालामनो हायो रिसार्ज खालामनो हायो गुबुननिफ्राय स' रिसार्ज खालामनाबो नायनो हायो आरो जाय बिथांमोना एटिएम कार्डबो गैया पासबुकबो गैया दा बिथांमोना माब्रैहाय पेटिएम खुलिनो हागोन गुगोल पेखौ हानाय नङा फन पेखौ हानाय नङा नाथाय मा खालामनो हागोन पेटिएम खुलिनो हायो उइदाउट एकाउन्ट पासबुक नोंथाङा जुदि बेंक एकाउन्टआनो गैया अब्लाबो नोंथाङा पेटिएम खुलिनो हायो बेखौ माबोरै खुलिनो हायो आं नेक्स्ट भिडिअआव खोन्थागोन लोगोफोर स' बेनि थाखाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम अब्लानो नोंथांमोना नटिफिकेसनखौ अन खालाम नेक्स्ट भिडिअ